told your friend you're not okay. नोंथांमोनखौ आंनि हारिमु इउटुब चेनेलाव बरायबाय। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जोङो नैहाय मोनसे खामानि फैदों। सिखा, खदाल, ओमफ्राय बोग्रा हासिन लानानै फैजादों आरोना। नैबे बर' बाजार कमिउनिटि हलाव गाबोन इन्टारनेशनेल जग डे सान फालिगोन। बेनिनो जोङो एसे जायगा फोसाबनो नागिरदों। नायलांबाय थाबानो जाबाय। नेशनेल जग डेखौ बेहायनो फालिगोन जोंनि बिजनिया। ओमफ्राय दा नोंसोर हाग्रा दुजोब्बायना, बेफोर हाग्राफोरखौ सननोसै। ओमफ्राय नैबे कमिउनिटि हल बेयो बे न' सिंखौ फोसाबगोन। नै माख्रा बेन्दों दुजोब्बाय। ओमफ्राय इसोरखौ हाग्राफोरखौ सनगोन। ओमफ्राय बेहायनो फैगोन 6 तारिखआव वेल टिभि कर्स जागोन आरोना। CSCनि आर्ट अफ लिभिंनि। ओमफ्राय 6 जुलाइआव जागोन आरो 6 जुलाइनिफ्राय 14 तारिखसिम जागोन बेहाय कर्सआ। ओमफ्राय दिनै गाबोन बेहाय वेल टिभि माबा इन्टारनेशनेल जग डेआ सेलेब्रेसन जागोन आरोना। बिदिनो जों जायगा हाग्रा एवगोन। ओमफ्राय बिदिनो हाग्रा एवगासिनो दङ बिसोरो। आंबो एवनोसै, ओरै फोसाबनोसै। बे न'खौ फोसाबगोन, साफा खालामगोन आरो। ओरै बर' बाजार, ओमफ्राय नैबेयो बर' बाजार गुदि बर' थुनलाइ आफादनि नैबे मावख' आरो। ओमफ्राय नैबे कमिउनिटि हल। बे रुमा गिदिरथार, सिङावनो बिराद मानसि जायो। बेनो जायो आरोना प्रग्रामफ्रा। आखाइ एवबाय आरोना। ओमफ्राय आंबो बोसिगोन बेजों, नैबे बोग्राजों। मावथिथार आरोना बिसोरो। ओमफ्राय नैबे फुलखौ दानना दे। हाग्रा बिराद दुबायना, मोसौबो दंबावोसो। आयौ गयाव खाबावदों मोसौखौ। ओमफ्राय ओरैजायबो फोसाबा बिराद साइज जायो आरोना। बोनोसै बेजों, हाग्राखौ बोयै बोयै ज' खालामनानै दोनसै। ससे लागोन आरोना भिडिअखौ। खामानि मावनांगौना जोङो। खामानि मावनायखौथ' खेबबाय थानो हाया। ओमफ्राय गाबोननि प्रग्रामनि माबाखौबो नोंथांमोना नुगोन। माबायदि जायो, जगा डेखौ माबायदि फालिगोन बेखौ देखायजोबनो नाजागोन। फोसाबबाय। ओरै न'आबो स्रां स्रां जाजोब्बाय। माख्रा बेन्दों, जायगाफोरखौबो सिबजोब्बाय। ओमफ्राय ओरैबो सेस हाग्राफोरखौ सनजोब्बाय, एवजोब्बाय। ओमफ्राय साफा जाजोब्बाय आरोना। खामानिया जोब्बाय। ओमफ्राय आं अनलाइनाव एमाजनाव ग्रिन स्क्रिन बिहरदोंमोन, अर्डार होदोंमोन। ओमफ्राय बे सफैबाय। इउटुबाव भिडिअ खालामनो नायनो आं ग्रिन स्क्रिनाव माबायदि जायो। ओमफ्राय खामानिया जों फोजोबखांजोब्बाय। गाबोन सेलेब्रेसन खालामसिगोन इन्टारनेशनेल जग डेखौ। ओमफ्राय सोरबा बर' बाजारनि खाथि खालानि दंबा फैनो हागोन गाबोन फुङावनो। फुंनि 6ता 7तासोआव जइन जाफैनो हागोन। गाबोन जगा खालामगोन। ओमफ्राय माखासे बिदिनो सेलेब्रेट खालामगोन आरोना। बयबोथ' मिथिखायो इन्टारनेशनेल जग डेआ 21 जुनाव। बेनिखायनो नोंथांमोनखौ खाथि खालानि सोरबाफोर दङब्ला अननानै नुजाफैनो थाखाय गुरै खावलायबाय। भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। बाय बाय। I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt